시장 부가르 혼을 막 콩나 막 틱하고 있는 거 싸이게 오니 네 그냥 마시면 돼 나이랑바이 타바는 자바이 마자기요 당가신네 종골리안 एकदमबारे मोना도 그러나 해. 속도 모르나? 오늘 뭐 모나? 아, 말라이 적세야 이냐? 시부한 마스티나 동이 말라이 베시발렛 타바타니 길발루 아야우. हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायबाय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आं बहा थांनो नागिरदों नाय लोगोफोर आं जेखाय लाबाय ओमफ्राय दिनै नोंथांमोननि गेजेराव माने भिडिअ बानायनानै दिन्थिथारनोसै ओमफ्राय नोंथांमोना आंजों लोगोसे थुफाबाय थादो एकदमबारे ना गुरनायखौ आं गारथारनो हानाय नङा खोमा ओंखायनो थुफाबाय थादो लोगोफोर ना गुरनायाव दै गाङोना ओंखायनो बथल गंसे लाबाय आं लोगोफोर दा थांबाय थानोसै नै जोंनि गामिनि लोगोफोरा इफोरबायदि ना गुरनो थांनो ओंखारो आरो ओंखायनो थाननोनो हाथारा आङो लोगो नेलायलायबाय दं आरो आसोल माखाया फैजोबाखै फैजोबाय आब'आ थाङा न' इसा थ' होमबालाय जों थांसै आरो मा हासायलाय बर'नियान बर'सो जोङो ओमफ्राय ना गुरनायाव माने इदि थंलाब थंलाब गाना थांदो होननाङा लोगोफोर मानो होनोब्ला इयाव जों फेसन दिन्थिनो थाखाय ना गुरनोसो थांदो हम लोग मछली पकड़ने के लिए जा रहा है अब बोलो मिलेगा कि नहीं मिलेगा थ' लैहोर थांलायनोसै दिनै गोबावसैमोन भिडिअ बानायिया एकदमबारे आंनि ना गुरनो थांनायखौनो नायनो लुगैबाय थायो दायो ससे लाना होबानो जाबाय आब'आ आं नोंथांमोनखौनो दिन्थिलांनोसै बोजा थाङो दिनै नायलांबाय थादो दै थांबाय थानोसै दा जोङो लामा मोनबावबायसो नै लामा थांबावोसो जोङो एकदमबारे लामा बारस'ना थांनो गोनां जायो बिराद मानसिया नुलांखायो आरो ना गुरनो थांनि र' इउटुबाव ना लैहोर ना गुरनो थांलायनोसै नोंबो ना गुरनो मोजां मोनो ना आब' खायसे मोजां मोनो मानो मोना जायो ना मोनोना गोबां आब'लाय माबा आब'लायनो आयालाय मोजां मोननायखायथ' फैदो होननाया ना गुरनो बोरै मोनो गुरनो मोजां मोनना मोननानै नानि मुलिनिखौनो गारनोनो हाला जोङो नोंलाय ओरैबायदि मोजां ओंखामखौनो जाबोलायथारा ना गुरनो लुबैनानै आंबो ओंखामखौनो जाबोआखै मालाय एकदमबारे नोंसोरनि थांनो मोनगोन है हाय होननायखौ खोनानानै है थांसै होनना हौवाजों नांलायलायना फैलायलांबाय माने हौवाखौनो गारगोन रखम ना गुरनायखौ गारनो हाया है साफ्रियायनो साफ्रिया सोरबासो गामिनिसोबाव लोगोफोर नै बिथिंजाय बाख्लायलांनोसै जोङो दा ओरैहाय आरो दैमा जोंनि दैमाया धरम फोथार होनो जोंनि जायगानि दैमाखौ फोथारखौ दुब्लिखौ माने दुब्लिखौ जोंनि जायगायाव फोथारसो होनो नालाय दा थांबाय थानोसै जोङो लोगोफोर माने दा आङो ना मोननायखौ नुबाथाय नोंथांमोनजों शेयार खालामनो हानाय नङा मानो होनब्ला आंबो ना गुरनांगोन ना ओमफ्राय जेब्लानोखि आङो माबायदि ना गुरो नोंथांमोनजों दसे शेयार खालामलांगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा जायगायाव थांगासिनो जंगलियान एकदमबारे हाग्रा बंग्रा बारसिना थांनो गोनां जायो नुनायावसो मोजां नुयो आरो ना गुरनो थांनायखौ बिराद खस्थ' दं बोथिसे ना लाबनायाबो दिनै एसे खम फैदो आरो जोङो नङाबाथाय गामिथिनो न'खरफ्रोमबो साफा फैजोबथारो नै लोगोफोर दैमाया बे दैमायाव गुथ'आ आरो माने इ दैमाया एसे रानबावनांगौ मोसौ बोनायखौ
ओमफ्राय ओइयाव दङ र' बैयाव दैमानि जना थाबोनाय मा होनो इदिखो मायबा होनोहाय इदि दैमानि जसना थाबोनायखो रानसना थाबोनाय आरो इयाव गुरनो नागिरदों जों दा एसे फिथिख्रि ना दं खोमा दैया रानबायानो सं दाखालि थिगसे ना फिथिख्रि मोनलांदोंमोन आं इयाव दिनै मोनोना मोना मिथिया जिखिजाया लोगोफोर गुरनोसै दै नोंथांमोना नेथ' नांसिगोन मानो होनोब्ला नुथ'नाय नंला गुरनायखौ दायो दिन्थिसिगोन बिराद गेदेर काहानि जाबाय मा जाबावगोन दालाय मा जाबावगोन दा मालाय नोंसोरदो भिडिअ खालामनानै नै दैखौसो लाबाय प्लास्टिकसो मबाइलसोनो लाबाय ह खबायानो गैला आंहा आब' नोंहानि मनाखौनो हरथ'दै ओइ गांसेखौ मैगं लानो लाबोदोंमोन लादो आरो मनाखौनो लाथ'बाय आं नै फालिबो होलायलांबाय बेसोरा मा जागोन बेथो इदिनो जायो ओंखायनो आङो नोंथांमोनजों शेयारखौनो खालामनो हाया दा आं बिराद ना गुरनो लुबैबाय गुरथानसै आं थेवबो रेडि जानोसै लोगोफोर हाबाखैना दाउ नांखानायखौ दैजों थांबाय दे मासे मोनबाबो जागोन मासेबो फैयाखैनो सालदां जादो इयाव हाबाहाय आं गैयाबा ओइ जानखिबाय गैयानो मासेबो गैयानो ओइखिबो जानखि खानसे गैयाबा ओइदोसो खा बेखौ खर' खानो हाया होमबा र' बैसो हामगोन संखानो बोरै खायो आं मनादो रोङाहाय खस्थ' मोनोना नंगौ मना मनादों गुरोबा मालाय गुरो ओमफ्राय दानो रोङाखै बानलुआ ना सोनो थाखाय खिनिया थानांगोन ना निखिजासो हरबा नङा इखौलाय खनाखैलाय मा सोनो गोसोबालाय नैखि सोबाय नैखिजा गुवार थानांबायना एसे बेसे दमना लादों खोमा बेखौ होननाया रोंदोंमोन बोरैबा खालामना लायो इसोरो निखौ बेखौ लाया इदिनो थाखायो नै जोंनाबो बेबायदि गुवारना सोनांबाय गुवारना सोनांबाय दै बारनांगौ दै बारलांबाय आयो दिनैलाय मानो गिला नांगौ मबाइल लाबाय ओमफ्राय इदि लाबाय फाग्लि माखा बेथो दिनै फायगौआनो बोरैबासो ओमफ्राय आं बे सिग्लाबजोब्बाय नेवलि बादारि माखा माखै लाबोदो आयौ नै लोगोफोर आयौ बुजाबासो लाबोदो दिनै इसोर नाया एब्लिदोंमोनहाय हमनो बायासै मबाइल लानानै मालाय दै मोनदोंना माबादों ओइयाव नाया बारस'लायदोसं गुरबायानो लोगोफोरैनो गुरलांसै नै लोगोफोर नाखौनो मोनथाराखै बैनो नाया लोगोफोर ओइनो नाखौनो मोनथाराखै आरोना एकदमबारे होसो मबाइल लानायनि गुबावनो हाबसोमनोबो हाला दैयाव जेखि जाया दिनै दिन्थिलांनोसैल' आरो एसेल' मोनथारबाय नाखौ होसोस्लाबनो हायासै खारैखौ मालाय इसोर गुरसिन सोरबा बामि फिसा मोनलायलांबाय नै इथिंजायबो आब' दांदो गैथ्रा दिनै इसोर मोनबाय बिना एसे जाबायानो नै दायो दिन्थिगोन र' 2000 years later
लोगोफोर बोथोरा एसे बोरैबा जादों आरो ओमफ्राय दिनै नायानो गैथारा ओमफ्य गुला गुसि गुननानै नै जोंहा आइदों आंजों जफैबा हाला माने जों गरमाव ओमफ्राय ओइ माखासेया माबा मान्दिया मैगं खागासिनो जों जालाबो नांलाबो होनना जना थाफैबाय नै जेखाइ सुवाखै रांना नाया गांजेमा मासे मोनलायबाय आं नै गांजेमा मासे मोनबाय ओमफ्राय थेख्ला थुख्ला माबा बेंसि ओमफ्राय माबा सिंग्रा ओरैहाय खावै फिसा टिपि मोनलायबायहाय नै मनायाव लाबा नै इदि जाजोबो लोगोफोर आंनिया ओमफ्राय इसोरनिखौ नायनि र' माथो नों खुसिया मोनदों आब' नायनि खुसिया बोरै खुसियालाय मालायसो खुसियाया इनो मस्लाजों जानांगोन बोरमा मालायसो इयासो खुसिया मोनलायलायदो नै नाया बेसे मोनखो नों हे जाबाय दे नोंनाबो बोथिसे जागासे जाबाय आरो बिदिनो बुथुम जायो नै आइनियाबो नै बोथिसे जाबाय खांख्राइबो लादो इया इसोरनिखौबो नायदो नोंसोर इयावनो सुखाबाय ओइयाव सुइया मैगंबो खाबावलायबायसो मालाय इसोरो आं मालाय गरमखौनो हायैनो खारबोदो माबा मानजिया मैगं मायाबोरै नायनि हे मालाय इनासो र' नुवाखै खोमसि जादो इनो नाया खुसिया मोनदो इनो आब'आ मेंबायलै अबे आं मैगं लादो माबा थिनासो दोनबाय नाखौ आब'नो होनखो नायनि अबे इखौनो बेसेबा गिदिर नुदोंमोनबा आङो दहाय नोङो बोथिसे जाबाय मनासे बोथिसे जाजोब्बाय गासिनाबो दा इखौ दा जोङो गावबागाव संनानै जाहैनोसै आरो दा लोगोफोर थांबाय थानोसै ओरैबादि गोजान ओइ आंनि ना खावैया थां आंना साफासिन नाया मासे मोनदो मालाय हौवा हिनजाव मोनलायदों मालाय गांजेमाखौ हिनजाव मासे गांजेमा बाथोनजो दायो जाय थांनोसै दा जोङो बिराद गोजान बै गामि नुहुरनाय बैयावसो आरोना लोगोफोर बारलांजोबनांगो इ माखाया ओरैहाय दा थांबाय थानोसै रोमै जिबौआनो मासे थैना दं मालाय बेसेबा लेथ्रा बाथ्रानि गिलु बालु आयाव थांबाय थानोसै लोगोफोर बिराद खस्थ' जायो आरो ना गुरनो फैबा ओमफ्राय होमबाबो ना गुरनो मोजां मोननायखौ मा होननो ना गुरनायनि निसायानो खर' मेलेम हाबफबजोबना थायो खोमा थांबाय थानोसै ओरै गुरनाय जायगायानो दामा दामि आरो थांबाय थानोसै लोगोफोर ना गुरग्राया फैबाय इमान सान्दुं गोसायाव इ नावमेन नाखौनो माने जुजिहैनो थांबाय थागोन आरो इखिनि नाखौनो माने बिराद माबानाय बायदि मोनबाय दं नामा नोङो इमान सान्दुं गोसायाव बा थांनाङा होनबाबो थांबायानो थागोन दिनैसो मोनाखै ओमफ्राय इखिनि नाखौ गाजाखौनो माबादो नामा ए इमान बायदि मानसि बा फुङाव थांनाङा होननानैनो खैबारबा होनबाय आङो थेवबो मानियाखै मिथिगोना दा आरो आंनावनो दै बिबावदो मोनगोन खोमा होननानै बेसे सान्दुं गोसाखौ नों नुवाखै दाखालै खबै लाबाखैमोन दिनै नावमेन माबानायखाय होन लाबनानैलाय मा जानो मानसिनि महरादि बोरै जालांदो इखौ नुवाखै माननायफोरा नांबावाखैसो थेवबो थांबाय थाबावगोन बिराद गाजाखौनो थैयो आरो सोर हुवानलाय गाजा खिथिदो फोथार बारियावलाय सोर थायो हा थांनाय थाहैदोलाय मा खोथा नोंखौलाय सोर थांनो सान्दुं गोसायावलाय सोर नोंखौ थैदो नोंनो खोन्थिदो बे नाखौ गाजाखौनो थैदो नामा मानलायगोन ओइ बोथिसे दं इयाव नुवाखै मा मोनदों बिराद माबाखौनो थैयो साला मोनगौमोन नोंखौ दोनदोसै दोन जेखाइफोरखौ ओरैसो गारनांसिगोन ओरैहाय नै भगबान मानो इदिलै मामा ओरैसो गारनांसिगोन गाफ्रावबाय थाना आरो ओमफ्राय दा नोङो इखौ गेलेना थाबाय थासिगोन ना आंनो ओंखाम संना होगोन सायनो नागिरदों ओइसो फानहरनानै सायनो नोङा ओंखामा संनानै दायो सायबाय था आरो मालायखौ सेखालायनो होनाङा ओइ दोनलांखादां
मा मिथिगो बेफोरखौ गावबा हानना ला नों लायदो नों माबादो 이거만 거 숫이야. मा सुथिया सुथिया नोंहा नोंनि जेखाइखौ सिगांबो खनसे गारहरखांबाय 시간부 가루. सिगांबो गारहरो नोंहा नोंखौ सोर थांबाय थानो होदों मानो हामा मानो हामा सोर थांबाय थानो होदों नोंखौ नाखौबो दानो गारहरजोबगोन आं जा था दोन थां नोंखौ दोखौ बुमारनांगौ जाबायलै बिराद जिरा खोथैबाय थाग्रा जादों सालायो माथो फोथार थांनानै लोगो हमहैनांगौ पाग्लि जाखांबायनो पाग्लि बेफोरो ब्रेन शटसो बेफोरो मानसिया नुबाय दे नांबानो इसे नांबानो नोंबायदिखौ इमान फाल्तु खालामबाय थायोबा फुङाव थांनाङा होननानैनो माथोथ' रोंलांजोबदो थेवबो माने थांथारदो इमान गरमावनो नोजोर मा हाननायनि बाथ्रानो फैबावदोंलै सोर मा हाननायनि बाथ्रानो फैबावदो इयावनो थाथो इयावनो सेवलांगोन इयो मिथिगौ सेवलांगोन इयावनो थेवबो रावबो दाङाखै जाखाया नोंनि नाखौ जाखाया गारबायखो नै इनो जाना ला इनो जाना ला नोंनो जाना ला पाग्लि रखम जालांनो हमदो साला बिराद जैसा दिनैनिफ्राय जुदि जेखाइनि बाथ्रा ना गुरनायनि बाथ्रा रायखांबावो नोंखौ आरो इ जेखाइखौ जुदि हाननायनि बाथ्रा रायखाङो नों गैखाला सोर थांनो होदो नोंखौ इ सान्दुं गुसुयाव सोर थांनो होदो नोंखौ गोलोमजोबलांबाय नै आं ओरैनो गोलोमजोबलांदो आरो ना गुरबावनो नागिरदो नै मानसिनि अबस्थाखौ नायना गोसोम गोफा स्टाइल गैया फाइस गैया जाला खानाय तानाय जाथि जुथि जालांजोब्बाय मा जानांगौ नोंनिबा मा जानांगौ ना हौवाफोरखौ लाइन मारिबाय जानांगौ होनानै नोमालै माथो लुबैयो नों आंखौ फोथाराव खामानि मावहैनायखौ माबा नायनो बायो नामा रावखौबो नायनो बायाखै थांनाङा न'आवनो थाबाय था बेनोल' दावराव खालाम जुजिनो रोंखादोंलै जुजियाखैबा नायाखौ मानो खननो सोर जोखारदों नोंसोर जोखारदों आं जोखारनायबा आं खननांगौमोन थां सान्दुं गुसुयाव थैना थायो थां